दिनै जोङो गान्धी जयन्तीजों लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियानखौ लादों बिनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो माने जोंनि साराउन्डिं दिनैहाय माने आबहावाया गुबुंले जानो थांगासिनो दङ। जों नुदों जेनेबा बाजाराव बिदिनो बायदिसिना जिखुनु बुस्थु बाया मानो प्लास्टिकजों बाहायनाय जायो। दा जों बेफोर लेथ्रा लेथ्रिफोरखौ जोङो साफा खालामबाय। बेयो इन्डियान गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौनो जों दिनैहाय लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियान हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौबो फोरमायनो नागिरदों माने जोंहा बे सान्तिपुर हालामाव मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर दिनैसिम ओरैनो जिरायनानै दंथ'यो, साख्रि मोनथ'वाखै बा जेबो खामानि मावथ'नाय जायाखै, जों बेफोरखौ ज' खालामनानै मोनसे एस'सियेसन सान्तिपुर एजुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एस'सियेसन होननाय मोनसे आफाद दानानै 1993 मायथाइयावनो बे आफादखौ दानाय जादोंमोन। बिनि उनावहाय बै समनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि टार्म्सखौ सालायलांनानै गावसोरा सम बायदियै बिबानखौ फोजोबनानै जोंनो बे बिबानखौ होलांदों। दा दिनैहाय बिनि गेजेरजों जोङो बे हालामनि जेसेबां फरायनानै थानाय लाइमोनफोर, आं दहाय जेरैबायदि बुंदों मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर क्वालिफिकेसन गोनां मानसिफोर दिनै जेबो मावथ'नाय जायाखै बा सोरबाया फिसा फिसौ माबाफोर मावदों। दा बेफोरखौबो जोङो गासैखौबो जथायनानै जोङो बे हालामनि जे बेखार जेंना, समाज बेरेखा जायफोर खामानिफोर लोब्बा थानाय लाइमोनफोर, जों बेफोरखौ बुथुमनानै लाबोनानै जों बेफोर समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों माबोरैहाय गोजानाव लाखिनो हायो, जों बेखौ सिन्था खालामदों। दा बेनि थाखायनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंखौ बे हालामाव बेबायदि आफाद दं होननानै मिथियाखैबो जानो हागौ सोरबाया। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों निस्सय मिथिगोन। माखासे लाइमोनफ्रा बुजियाखै मा एस'सियेसन बेलाय सानदों जानो हागौ। माने सोरबाया सानदों ओइ माबा थाखा जाग्रा माबा मोनसे एस'सियेसनसो नामा, बेबायदिबो सानदों खोमा। जोङो थांनाय मिटिङाव जोङो सिद्धान्त लादों, माने आरो बे दंखायोबो रेजिस्टार्ड मोनसे एस'सियेसनाव मोनफ्रोमबो बोसोरावहाय मेम्बारशिप सोसननाय जे हाबाफारि बे दङ। दा जोंबो बेखौनो लादों। जोङो बोसोरफ्रोमबो बा बोसोरथामजों बा बोसोरबाजों जोङो बेबायदि मेम्बारशिप लानाय जागोन। जों बेखौ जोङो दाख्लै थांखि लादों। दा जोङो थांखि लानाय बायदि जोङो फोस्रावबाय, गामि गामि जोङो मिथिहोहरबाय। जायफ्रा फुराना मेम्बार बिथांमोननोबो जों मिथिहोहरदों। नोंथांमोननि गामियाव जायफोर बेबायदिनो फरायनानै थानायफोर मेट्रिक पास, BA पासफोर जायफोर ओरैनो दङ, अननानै बेयाव जयेन खालामफै। जोङो बेखौ बुंहरदों। दिनैसिम फैबायानो आरो दंबावो गोबां बेबायदिनो थाखोमानानै थानाय, जेनेबा गोग्लैसोनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोर, बिसेसकै जोङो सेंग्राफोरखौ लादों। जायफोर दासिमबो बेहाय बा जोंनि एस'सियेसनखौ मिथिया, जोंनि मुल उद्देश्यखौ मिथिया, बिथांमोनहा जाहाथे जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मिथिथों होननानै जोङो बे थांखिखौ लादों, बे हाबाफारिखौ लादों। नोंथांमोननि बे आनएमप्लयड एस'सियेसना गोबाव सम जाबाय, एक्टिभिटि लानायनि गेजेरजों माबायदि फिथाइ मोननो हादों बे ओनसोलाव? ओरैनोथ' गेजेरावहाय जोङो माखासे पलिटिकेलनि बारहावा गाज्रि जानाय समावहाय जोङो ओरैनो हाबसोनानै थानांगौ जादों। खारन जोंहा मोनसे आनएमप्लयडनि नामाव जोंहा मोनसे पार्मानेन्ट सर्स दंमोन। 1993 मायथाइयाव बे आफादखौ दाजेननाय लोगो लोगो जायफोर फुराना दैदेनगिरि बिथांमोनहा बे इनकाम सर्सखौ बा जों जे इनकाम मोनबाय थागोन बेखौ नोजोर बोनानै बेहाय मोनसे
बे सान्थिपुर बाजाराव मोनसे मोसौ बाजार खालामनाय जादोंमोन। बेखौहाय गभर्नमेन्टआव ओरैनो टेन्डार बनाङालासे बे आनइमप्लयडआ रसिद लिरै लिरै मोनबोबाय थादोंमोन। ओमफ्राय गेजेरावहाय पलिटिकेलनि जे बारहावा बियो गाज्रि हालोदाव फैनानै बे इनकाम सर्सखौ बा मोसौ बाजारखौहाय बिथांमोनहा बे जायफोर आगुनि सासनगिरि सरकारनि जायफोर मावथिफोर बिथांमोनहा बेखौहाय सेनानै लादों। ओमफ्राय टेन्डार सिस्टेम खालामदों। टेन्डार सिस्टेम खालामनानै गावसिनि आखायाव लांनानै बे इनकाम सर्सखौ बे आनइमप्लयडनिफ्राय सेनानै लांनाय बायदि जादों। दा बेहाय जोङो जेबो एक्टिभिटिस जों लानो हायाखै, जोङो ज'बो जानो हायाखै, खारन बै समावहाय बारहावाया एसे जुदामोन। बेखौ बे बुंनो हाया, बैखौ माने रावखौबो जेबो बुंलायनो हाया। बिनि थाखाय जोङो सिरि थानांगौ जादोंमोन। जोङो गेजेराव फुरा बे 9 बोसोरा जोङो गेप जानानै थादोंमोन। दा दिनैनि मास मोनसेसोनि सिगां जोंनि उन जोलैनि उन जेनेरेसन जायफोर मेम्बार बिथांमोना हमदांनो हाबाय जे बोथोरा सान्थियाव फैबाय, बयबो ज' जानानै खामानि मावलायनो हाबाय, जोङो बे आफादखौ फोथांनानै लाखिफिनदिनि। जोंनि बेखार जेंनाया बांबाय, जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय एरियायावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय, उन्दैयावनो हाबा लानाय, ड्राग्सजों गफबनाय बेबायदि माने खामानिफ्रा बांलांबाय। दा बेखौ जोङो होबथानायनि प्लान लादिनि होननानै सावरायलायनायनि गेजेरजों बे माबाखौहाय एस'सियेसनखौ जोङो फोथांफिननो दिनैनि मास मोनसेनि सिगां जोङो बेखौ ज' जानानै जों सावरायलायबाय। ओमफ्राय दिनैनि प्रग्रामखौ जोङो लानाय जादों।